खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननाव माने खोनाफेरै दिनैसिम माने नुफेरै माने मोनसे भिडिअ आं लाना फैगासिनो दं लोगोफोर नोंसोर सार्च खालामनानै नागिरबाबो बे भिडिअखौ नुनाय नङा आरोखि ना ओरैबायदि मानसिफोरनि माने प्रफाइल दङ लोगोफोर माने नामखौ माबायदि नाम दोनो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय लोगोफोर बे इन्टारेस्टिं जागोन जोबजासे नायलां भिडिअखौ माने सार्च खालामनानै दिनैसिम नुफेरनाय नङा आरो बे माबा नामखौ आरो ना प्रफाइलनि नामखौहाय ओरैबायदि फाग्ला फाग्ला मानसिफोर उजिबाय माने दानि नैबे 5G मुगायाव फाग्लासो जागोन नोंथांमोननो खोन्थालांसै आङो फार्स्टआव दङ ओइ नोंस्रा मा ओंख्रिमोन बे मोनसे प्रफाइल नाम जादों बे मोनसे प्रफाइल नाम जादों आरो नेक्स्टआव दङ नोंसिनो खोन्थालांगासिनो दं आङो ना लोगोफोर ओमफ्राय मोनसेया दं गैया मिरामिससोमोन दिनैनो गैया मिरामिसमोन दिनैनो बे मोनसे प्रफाइल नाम जादों ओमफ्राय दङ नायलांबाय था मोनसे दङ जाखांबाय नामानो प्रफाइल नामानो जाखांबाय नामा ओमफ्राय बिनि उनाव दंबावो जाथ'वाखै दाबो जाथ'वाखै जाहैदों दाबो फाग्ला फाग्ला मानसि दं आरो बहानि जाखो प्रफाइलानो बहानि जाखो आं एसे गोजाननिसो फाग्ला फाग्ला मानसि बिसिथो गोजान होननानै सोंनाय बिसिथो गोजाननो फाग्ला गामि जोबनायनि नै दाना मा जाखो लाथ'ला नामा होनो लाथ'ला नामा होनो ओमफ्राय लादोरा होनो लादो सोरखौ होनगौ लादोरा ओमफ्राय लानो हाथ'वालै दानो लानो हाथ'वा जायो ओमफ्राय मा थाखा गैजाया नामा बे प्रफाइल जादों आरोना बांद्रायदोंबा हरदो ना बांद्रायदोंबा हरदोनो ओमफ्राय सासेया मा जाखो गय फाथैनो गय फाथै ओमफ्राय दाना आं सुनै बिदि जायो आं सुनै ओमफ्राय जर्दा जाला नामा जर्दा जाला नामा एसेनोसै फाग्ला बेबायदि प्रफाइल नाम थायो नामा दानि जुगाव बक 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 खुनु दिन माने नुफेराखैना खोनाफेराखैना